गोजोन्थों गुड मर्निं एभ्रिवान गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं लाबोगोन जोंनि बर' हारिखौ सोर बासायबावगोन, जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मा लामाजों थांगासिनो दङ रायजो राजाफोर। जोङो बिटिसिखौहाय बेबायदिनो एनडिएफबिआनो होन, बिएलटिआनो होन, एबसुआनो होन, गासै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामनायनि गेजेरजों दिनैहाय फिसा एसेब्लाबो जों मोनबोदोंमोन। नाथाय जोंनि गासै बिपिएफआनो जा, दिनै एबसुआनो जा, आरो दिनैहाय मा होनो एनडिएफबिनि माखासे मानसिफ्रानो जा, गासैबो गारदिनि थाखाय जोंनि बर' हारिनि मोनथा जे 5,000निबो बारा सुबुंफ्रा नाखि बे मुभमेन्टआवहाय बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय थैबोबाय। बिथांनि जिउनि बेसेन बिथांमोननि आं सानो आत्माया गाबनानै दङ होननानै। दिनै उपेन्द्र ब्रह्म बड'फा बिनि गासैबो बे मिजिंफोरखौहाय थांखिफोरखौ प्रलय खालामजोब्बाय होननानै आङो सानो। नोंथाङा मोनहा मा मोन्दांथिदों बेखौ नोंथांमोनहा माबा कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। रायजो राजाफोर, मानो होनोब्ला नै गबिन्द बोराया रायजो राजाफोर दा गासैबो बिथांमोनहा साना हसिया मुङा एखेबारे सोरनो होथावो सोरनो होथावा। बिथांमोनहालायनो 2003निफ्राय जायफ्रानाखि बांलादेशनिफ्राय फैब्लाबो बबेबा पाकिस्ताननिफ्राय फैब्लाबो बिथांमोनहा बेनो हाखौ होगोन, ट्राइबेलनि हाब्लाबो होननानै बेबायदि बिथांमोनहा रावबो माबा सक्तिया बेखौहाय होबथानानै बुंलाबायनानै लाबोनो हाया होननानै। बेफोर जोलैनि हांगार नंगौना नङा रायजो राजाफोर? दिनै एथ' खस्थ' 5,000निबो बारा मुंख्लं जानानै जोङो बिटिसि मोनबोदोंमोन। गोरलैयैनो गुबुननो होदलाबायनाय बे जाहैबाय माबानि इउपिपिएल सरकारनि माखासे एनडिएफबिफोरनि जे दिनै सरकाराव थानाय बिथांमोननि गोरोन्थि, जायनि थाखाय बिथांमोनहा होनाय नङामोन रन्जन दैमारि सारा। बिनि थाखाय जायनि फलाव बिथांमोनहा राजनिति खालामनानै बिथांमोनहा जुदि रन्जन दैमारि सार थायोब्ला गादियाव थाबाय थानो मोननाय नङा, बेखौ साननानै दिनैसिम रन्जन दैमारि सारखौ बख'वाखै रायजो राजाफोर आंनि मोन्दांथियाव। आरो बेनो जाहैबाय दिनै बिपिएफआबो गोबां दिनै भुल गोरोन्थिफोरखौ मावनायखौ जोङो नुनो मोनो, जायनि फलाव दिनै राजबंसि आरो आदिबासि गुबुन हारिफ्रा 6था जनगोष्ठीफ्रा दिनै एसटि बिनो मोननायनि मोनसे एनार्जिया बारायदों। बिथांमोनहा थांनाय नैबे एमपि इलेक्सन मेनिफेस्ट'आवहाय 5 नम्बरावहाय रायजो राजाफोर, आङो नेक्स्टआवहाय बिथांमोननि गासै मेनिफेस्ट'नि थाखाय आङो मोनसे भिडिअ लाबोगोन। 5 नम्बराव माबायावहाय एजेन्डायावहाय मेनिफेस्ट'आव बिथांमोनहा गासै राजबंसि आरो आदिबासि गुबुन 6था जनगोष्ठीफोरनो 6 सिडिउलाव सोनायनि आरो बिथांमोननि बाथ्राफोरखौहाय माबायाव सोनानै लानायनि बिथांमोनहा मोनसे माबाफोरखौहाय मेनिफेस्ट'आव लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। बिथांमोननि सरकारावबो जोङो नुनो मोन्दों गोबांथार जोंनि बर'नि गेजेरावहायनो न' सावजानाय, न' गारनानै खारजानाय बिथांमोनहा लांनानै दोनहैफिननायनि माबाखौ बेब'स्थाखौ लायाखै। गाव गावनि गादिफोरखौ बासायनायनि मोनसे प्लान पलिसि बिथांमोनहाबो खुंबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। रायजो राजाफोर, हाग्रामा सरकाराबो फैलार जाबोदों माखासे माबायावहाय 20% माबा बिथांमोन खामानिफ्राव बिथांमोनहाबो गादि बासायनायावहाय बर'खौ धंस' खालामबोदों होननानै आङो सानो। नाथाय नैबे मोनसे कुइसन, जोङो जुदि जोंनि माबायावहाय बर'नि गेजेराव राजा दंखायोमोनब्ला जोंहा मानो रायजो गोमानो गोनां जादोंमोन? दायो नायदोलाय पृथ्वीराज नारायण देबखौहाय सोर लाबोलायखो? जोंनि बर'नि गेजेरावहाय सोर लाबोलायखो? बेखौहाय सोर सिनायथि होलायखो? दिनै बिथाङाबो नैबे आगष्ट मासनि गेजेराव मोनसे माबा पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो दङ। नायदो रायजो राजाफोर, आरो दिनै बनसु ओंखारदोंमोन फंसे फंनै बाथ्रा ओंखारनो, दिनै आत्था गैया फात्ता गैया, रिजेकसन होआ, मुं होआ, एखेबारे डाइरेक्ट माबा हाग्रामा माबाजोंहाय जानो लुबैनानै राजनितिक माबानो उखैख्लाबनानै गांख्लाबनानै दिनै प्रमद बर'जों गासैखौबो दिनैहाय नेताफोरखौनो दिनैहाय जयनिं जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बिथांमोननि भिडिअ क्लिपखौबो आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोनाय जागोन। रायजो राजाफोर, भिडिअआ गोलाव जागोन, जायनि फलाव आङो दिनै नैबे माबानि जाथिनि हांगार माबा गबिन्द बोराया मा बुंदों बिनि भिडिअ क्लिपखौल' आङो लाबोनाय जागोन। गासैबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा एथ' खस्थ'यै मोनबोनाय, गोरलैयैनो गुबुनफोरनो होनाय
आरो दिनैहाय गासै मोनथानि थाखाय ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो थाखाय दिनै एनडिएफबिफोरा नांदोंमोन। दिनै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरनि सरखार थासेयावहाय दिनै गुबुन मोनथावै जाथिफ्राबो लिस्टआव मोनगासिनो दङ रायजो राजाफोर। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोनहा साननानै नाय रायजो राजाफोर, बियो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर, सोर दैदेनगिरिनि सायाव जोङो फोथायथाव। एसेबो हा मोननाङा। मेघालयआव जेरैहाय गुबुन हारिफ्रा मोना, बा माबायाव मावगोन जा बे मिज'रामनि जिफोर बेल्ट ब्लक मा दं 6 डिल एरिया, बेहायबो नन ट्राइबेला कुनुदिन हा मोना। खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव 6 डिलबाबो बे एमेन्डेड 6 डिल जानायखाय बेहाय 2003 मायथाइनि सिगाङावनो जायफोर नन ट्राइबेल बे ओनसोलाव दंमोन बिथांमोनाबो हा मोननायनि मोन्थाय दं आरो बिथांमोननो जों होनायनि राहा लामाखौ लाबाय थादों। इटिमेटिवबो गोबावनो होबाय। बेनिफ्राय बेयाव जिहेतु चेप्टार 10 बा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा थाबाय, ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव थानाय हाखौ खिन्थु नन ट्राइबेला मोना। जायफोरा खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि सिगांनिफ्राय बे ओनसोलाव जाय नन ट्राइबेलफोर दं बिथांमोननि गथ' गथायफ्रा हले मोनगोन। खिन्थु बाखि नन ट्राइबेलफ्रा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव हा मोननायनि मोन्थाय गैया। मात्र गोरखाफोरखौ प्रटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंनाय जादों। गोरखा आरो आदिबासि बिथांमोना खिन्थु मोनगोन ट्राइबेल बेल्ट ब्लक सिङाव। खिन्थु बिथांमोनाबो 2003नि सिगाङाव हाबखानाय जानांगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव, अब्लासो मोनगोन। खिन्थु बिनि उनाव फैनायफ्रा मोननाय नङा। बेनिखाय मानसिफ्रा जियानो दाबोथों, जों जिखिनि खामानि मावदों बे आयेननि बेन्दोंनि सिङाव लाखिनानै खामानिखौ मावदों। आयेन बारगा जों खामानि मावाखै। आयेन मथे जायफ्रा मोननो गोनां बिथांमोननो जों होदों आरो आयेन मथे जायफ्रा मोननाङा बिथांमोननो जों हा होआखै। बेनिखाय बे कन्ट्रभारसि गोनां जानो गोनां जेबो बाथ्रा गैया। जों आयेना जिबायदि थिनदों, लेन्ड ल बेल्ट ब्लकनि आयेन आरो ओमफ्राय 6 डिलनि जिथु आयेन हानि बिथिङाव, बे आयेन मथे जों खामानिखौ मावदों। बेनिखाय सोरबा दावराव दावसि खालामदोंबाबो बियो रज'नाय नङा। सोरबा मोननाङि मानसि मोननांगौ होनना होस्रिखावबो बे मोननाय नङा। खारन आयेना बिथांनो हयथ' बे मोननायनि राइट होआ। जों आयेन मथे खामानि मावदों, आयेना जेरै लाङो बिदि मावलांगोन। बे पेन्डिं जानानै थानाय लिस्ट मोनाखैना, सिगां नन एसटिफोर एप्लाइ खालामनायखौ पेन्डिं खालामनानै दोननायमोन, बेखौनो नायालासिनो हाखु दाखु हरजोब्बाय आरो ना मा जाखो? नायालासिनो माने नन एसटि नन प्रटेक्टेड मानसिफोरनोबो चेक खालामालासिनो डाइरेक्ट एप्रुभ खालामजोबदों। माने चेक खालामा मा खालामा डाइरेक्ट एप्रुभ खालामजोबनानै मोनलाजोब्बाय। माबायाबो नन प्रटेक्टेड जेनेरेल मानसिफ्राबो वेलएन्ड ब्लकआव मोनलाजोब्बाय। बोरै मोनलाय माबाया माजर सुबा बरबाद नैबे जेनेरेल शर्मा सोरबा बर' माजर सुबानिया दहायनिया थांबाय। बेखौ चेक खालामालासिनो सिगांनि गभर्नमेन्टनि माबायाव एलएसि बर्डआव बे पेन्डिं जानानै दंमोन, हल्ड खालामनानै दोनदोंमोन। ओमफ्राय बेखौनो प्रेजेन्ट गभर्नमेन्टनि टाइमाव चेक खालामालासिनो डाइरेक्ट हरजोबनानै दा एलटमेन्ट मोनलाजोबनानै दा पाट्टानि थाखाय एप्लाइ खालामबावबायसो। सिगां हल्ड जानानै थाजोबनायमोन माने नन प्रटेक्टेड मानसिफ्रा। दा बियो साफा एलटमेन्ट मोनलाजोब्बाय, गासिबो मोनजोब्बाय दाना बे मोनजोब्बाय। 342 जन एलटमेन्ट मोनबाय आरोखि। बे सिगां हल्ड जानानै थानायमोन, माबा डकुमेन्टस थिग गैयिजोबमोन। ओमफ्राय बेयाव जेनेरेल मानसि नन प्रटेक्टेड मानसिबो दङमोन मेरला। बेखौ उइदाउट चेक खालामालासिनो
माबाजोब्बाय खनसेनो एलटमेन्ट खालामला जोबनानै दा जेनेरेल मानसिफ्राबो एलटमेन्ट मोनफाला जोब्बाय नैबे अर्डार कपिमोन नैबे खनसेनो एलटमेन्ट मोनजोब्बाय बेयो पेन्डिं जानानै दोननायखौ खनसेनो चेक खालामालासिनो हरजोब्बाय ओमफ्राय फैफाजोब्बाय जेनेरेल नन प्रटेक्टेड गासिबो फैफाजोब्बाय